बेलस्रि दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गामि गामि बैसागु मोसानायजों लोगोसे गेदेरफोरनो मान बावनाय हाबाफारिखौ फोजोबबाय। गुबुन बोसोरफोर बायदिनो देग्लायबो बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 2 बैसागनिफ्राय दिनैसिम ओनसोलनि सिङाव थानाय गामिफोराव हाबनानै बैसागु रंजानायजों लोगोसे गेदेरफोरनो मान बावनाय आरो उन्दैफोरनो अननाय होनाय हाबाफारिखौ लानाय नुनो मोन्दों। बे हाबाफारियावनो बेलस्रि दख'रा एबसुनि आफादगिरि बोसोनगिरि दख'रानि गासै बिबानगिरि आरो मोसाखावरि हानजाया मैखोमै बाहागो लायो। बेनि गेजेरजों हाबाफारिया गाजा गोमजायै थुंगेबाय होनना फोरमायो दख'रानि आफादगिरि रतन बसुमतारी आरो हारिमु नेहाथारि खोरोमदाव औवारि बिथांमोना। लोगोसे बे गोदान बोसोरा बयनिबो गाहामखौ हास्थायनायखौ फोरमायदों दख'रानि बिबानगिरि बिथांमोना। बे समाव नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मोनसे खौरां। दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बड'लेण्ड बुब्लि गासै नायगिरि गासैनिसिमनो गोसो गोरबोनि हामलायनायखौ गिबियावनो बावगारदों। देग्लाय बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय बोसोराव जेबायदि बैसागु बोथोरखौ गाजा गोमजायै फालिदोंमोन, देग्लायबो जोङो सानथामनि हाबाफारि लानानै बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि जाखिनि केबिनेट मेम्बार आरो गासै जोंनि मोसाखावरि हान्जाफोरा दिनैनि जोंनि ओनसोलावहाय गामि लेभेलाव फैनानै जोङो गेदेरफोरखौ मान खालामनाय आरो उन्दैफोरखौ सिबिनायजों जोङो दिनै रंजालि बैसागुखौ 2 तारिखनिफ्राय मोसानानै जोङो दिनै जोबथि हाबाफारियावहाय जोङो मोजाङै दिनै जों रंजालि बैसागुखौ बिदाय हरनो हाबाय। बेनिखायनो आङो बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि गासै केबिनेट आरो लोगोसे जोंनि मेम्बार आरो जोंनि बोसोनगिरि गासैनिसिमबो देग्लायनि बे रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ आङो बावदों आरो जोंनि बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गासै रायजो राजाफोरनिसिम आङो बेखौनो गाहाम हामलायनाय बावबाय। देग्लाय बोसोरा रंजानानै जाबायदि जोङो मोजाङै दैदेनलांनो हाबाय आरो बे बोसोरावबो जोङो जाहाथे मोजां गोसो लानानै जोङो जाहाथे दावगालांनो हायो, आं बेखौनो बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गाहाम हामलायनाय बावनाय थाबाय। लोगोसे थांनाय बोसोरा जेरैबायदि गाहामै गाहाम गोथार आरो गोथों लामाजों दावगालांनो हादोंमोन, बेबायदिनो देग्लाय बोसोरावबो गोथार आरो गोथों लामाजों बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गासै आइ आफा आरो फंबाय बिनानावमोना जाहाथे दावगालांनो हायो आरो गासै बुहुमनि बर'फोरा जाहाथे गोथार आरो गोथों लामाजों दावगालांनो हायो, आं बेखौनो आसा फारिदों। दिनैनि बे हाबाफारियाव आङो जोबथि जोंनि रंजालि बैसागु फोरबोआवहाय आङो दिनै रायजो राजाजों मोसाफानानै जोंनि केबिनेटनि सोद्रोमाफोरजों मोसाफानानै बोसोनगिरिफोरजों मोसाफानानै आङो गावखौनो खोब गोजोननाय मोनदों आरो फैबाय थानाय समाव जाहाथे रंजालि बैसागुखौ जों मोजाङै जोङो मोसानानै बेखौ फोजोबहरनो हायो, आं बेखौ बुंनानै गोजोन मोनाबिलि लोगोसे बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनायखौ गासै बड'लेण्ड बुब्लि आरो आर'नाइ रादाब नायगिरि बिथांमोननिसिम बावहरनाय थाबाय। जाहाथे गोदान बोसोराव गोदान मिजिं आरो गोदान सानस्रि लानानै जोंनि बर' हारिनि गेजेराव बिदा फंबाय बयबो खौसे जानानै जाहाथे जोङो गोजोन आरो खौसेथिनि लामाजों आगान सुरलांनो हायो। जोंनि बर' हारिया गोदान बोसोराव जेरै खाम सिफुं जथा सेरजा बेबायदि दामनानै रंजायो, दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाबो बेखौ गावनि हारिमु होननानै जों फोथांना लाखिनो थाखाय दिनै बयबो जों बेबायदिनो गोदोनि आबै आबौनि जा हाबाफारि बेफोरखौ जों लाबोबाय थादों, जाहाथे बुहुमाव बर'फ्रा थांनानै थायो। बर' हारिया थांनानै थानांगौब्ला हारिमुआवबो थांना थानांगोन। बेबायदिनो जोंनि बैसागु बोथोराव जा जों रंजा बाजा बेबो जोंनि मोनसे हारिमु। बे हिसाबैनो जोङो बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो गामियाव रायजो राजाफोरजों नुजाथिदों। जेरै गोसोखौ गोजोनग्लाय होनो थाखाय दान्दिसेबाबो जों रंजा बाजायै खाम सिफुं जथा सेरजा दामनानै जोंनि हारिमु दिन्थिनायजों लोगोसे आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोननि सिगाङाव मोसादों, रंजादों, बिसोरखौ मान खालामदों, उन्दैफोरखौ अनदों। बेबायदिनो जों दिनैनि हाबाफारिखौ बेबायदिनो
थुंगे होलांबाय मोजाङै मोजां आसा खालामो बयबो रायजो राजा बुहुमनि गासै बर'फ्रानो दिनैनि बा थांबाय थानाय बोसोर समावबो बैसागु बोथोरखौ गावनि आंगो होननानै फुजिलांदों रंजालांदों बेबायदिनो जोङो खौसेयै मोजाङै मोजां जोंनि हारिमुखौ दिन्थिलांनो थाखाय बयबो आवगायबोनो थाखाय गोजोनथाव खौरां बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमा नोंथांनो लाबोदों गोदान अफार मेरिडियान किया मटर्स श'रुमाव नोंथाङा खम बेसेनावनो किया कम्पानिनि गुबुन गुबुन मडेलनि गोदान गारिखौ लानो हागोन बेनि अनगायैबो मिथिनो गोनां बाथ्राया बेनोदि किया कम्पानिनि 2022 मडेलनि गारिखौ गासै 40,000 रां रेहायाव मोननो हागोन बेजों लोगोसेनो बे श'रुमाव जेखिजाया कम्पानिनि गोजाम गारिखौ सोलाय-सोल' खालामनोबो हागोन दासान्दि बे अफारा सोलिगासिनो दं मेरिडियान किया मटर्स श'रुमा सा बङाइगाव साफागुरि र'ड आगराला देहा फाहामसालिनि साखाथियाव थानाय महामाया हटेलनि अपोजिट साइडआव दं बे अफारखौ मोनफुंनो थाखाय नोंथाङा अनलाइनबो बुकिं खालामहरनो हागोन लोगोसेनो गोबां मिथिनो थाखाय थोंजोङै 7099003414 नङाब्ला 8822790662 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन आरो बङाइगाव मेरिडियान किया मटर्स श'रुमाव थांनानैबो नायनो हागोन